आरो रड लांदों होनदों रडखौबो लाङाखै न'आव दंगासिनो रडआबोथ' खावाखै ओमफ्राय सोंनासो लांदों आं लिन्टारावनो जुदि इस्टिमेटआवनो रड गैयामोनब्ला बिथां हिरण्मय इन्जिनियार न' नायगिरि इन्जिनियार बिथाङा मानो सारिदाल बिबा जग होननानै आंनो खबर जनायहरदों बेयो आंनि ओमफ्रायथ' खुलिखायाखै ओमफ्रायथ' दिहुनखायाखै मानो बारे बारे बेफोरबायदि खायसे न'आव दिनैसिम रड गैया माने नोंथांमोना नागिरहैनो हायो सुभाष रामसियारि आनन्दपुरनि सुभाष रामसियारि रडखौथ' आं दांनो होआना आंनिनो निजिनि बुस्थु आं मानो दां बिथां मन्टु गयारि बिथांनि सायाव फंनैसो आङो आरो खेंफोरथि होनो सानदों बिथाङा जि आइवे न' मोननायनि बेनिफिसारि बिथांमोननिफ्राय 3,000 करै अलरेडि फैसा लांदो खायसेनिफ्राय आंनाव प्रुफ दङ आरो लोगोसेनो बिथाङा अरुणदय बिधवाफोरनो होनांगौ बे होनायनि सायावबो बिथाङा हाजारसे बिदों बेखौबो आंनो गोबां मानसिया खोन्थादों नाथाय बेखौ सरकारि आसनि हिसाबै बिथाङा हाजारसे लायालासिनो बिथांमोननो होयोब्ला मोजां जायो आंनि खावलायनाय आरो बिथाङा जुदि फैसा लानायाव न'नि बेलायाव न' मोननाय मानसिफोरनिफ्राय बेनिफिसारि बिथांमोननिफ्राय फैसा लानायाव माबाफोर सरकारि नियम दं नामा बेयो आंनि बिथांनियाव सोंथि आरो बिथाङा जब कार्ड सोना होनायनि बेलायावबो बिथाङा 2,000 लायो होननानै हाजारसे खननै लायो होननानै खायसे बेनिफिसारि बिथांमोना फोरमायदों बियो गोबां दुखुनांथाव बिथाङा दिनैयो जाख्ल'नाय गैयि परिबर्तन सरकार होनदोंमोन बिथाङा दिनै मानो बेफोरबायदि दुखुनांथाव खामानिखौ बिथां चेयारमेना मानो मावबाय थाखो बिथाङा जाहाथे बे रान्दि हिनजावफोरनो आनखि रहिला ब्रह्म रिना ब्रह्म आरो गोबां मानसि दङ बिथांमोननिफ्राय हाजारसे बिनाय रेकर्ड दङ आंनाव बिथांमोना बिदि बिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आङो बिथांजोमोननो जिथु अरुणदय आसनि बे आसनिखौ होनांगौ होननानै आं बिथांखौ खावलायो बिथाङा बेफोरबायदि जाख्ल'नाय गैयि सरकाराव गोबां जाख्ल'नाय आरो कराप्टेड खालामनायखौ आं नुनो मोनदों मन्टु गयारि बिथां चेयारमेना दिनैसिम खायसे मानसिनि आंनि मिन्थिनायाव मिना बर' बिथांनि फैसाखौबो सोनो नागिराखै आं ब्लगाव बिथां मिना बर'आ पलासियाव साहा दखान होयो फिसाला रातुल बर' बिथाङा मालाबा थांगोन होनना बुंदों आंनि सिगाङाव मैया दाख्लै बिथाङा सोना होआखै फैसाखौ बिथाङा बहुद इदिनो मायबा मायबि खालामनानै दोनबाय थादों बे मोनसे बिनिफ्राय बेनिफ्राय एकाउन्टेन्ट बिथांजों सावरायखानाय जादों बे रहिला ब्रह्मनि न'खौ जि बारे मानो बेफोरबायदि खालामदों होननाय बाथ्रायाबो दिनै आंनियाव बिथां देउरिनि रेकर्डिंआ आंनि मबाइलाव दाबो दङ आरो लोगोसेनो बिथाङा मा होनबावदों फनजों बिथांखौ धमकि होदों होनना बुंदों बिथांखौ आसलथे धमकि होआखै बिथाङा रहिला ब्रह्मनि न'आव फैनानै आंखौ मा बुंदों बे रहिला ब्रह्मनि न'आव फैनानै मा बुंबाय आंखौ नोंनि न'खौ सरमेसरा दाननो जुजिबाय थादों आरो बिराद न' मावनायाव बिराद डिस्टार्ब होबाय थादों ओरै होननानै बे बाथ्राखौ बुंदों बेनि उनाव आं बिथां मन्टु गयारिखौ चेयारमेन जोंनि जफादंनि चेयारमेन बिथां मन्टु गयारिखौ आं बुंबाय आं प्रथम बुंहरदो चेयारमेन बाबु नों बबाव दंलै ओरैना बुंदो बियो बुंदों आं फिल्डआव आदसा माथो आं रहिला ब्रह्मनि न'खौ दाननाय दोनोलै बिथाङा बुंबाय नङा आं इदि बुङाखै ओरै होननानै डिस्टार्बसो होबाय थादों ओरै होनना बुंदों नोंखौ मा डिस्टार्ब होदो ओरै होनना बुंदों आं मानो डिस्टार्ब होआखै नोङो मानो इन्जिनियारनो जनायदो आरो मानो भिडिअनो जनायदो मानो कमप्लेन लाबोबाय थादों आंनि सायाव थिग बेफोरबायदि बहुद बाथ्रा बुंबाय बियो आंखौ
गाज्रि भाषाबो बुंदों बियो फंसे बेनिफ्राय आं बुंदों चेयारमेननि खुगाया बिदि जायो नामा होननानै आं बेखौ प्रश्न खालामदों आरो बिनि उनाव आंबो बेखौ गाज्रियै धुमखि गाज्रियै बुंफिनदों आरो बेयो जिथु आंखौ गाज्रि सोदोब बाहायनायाव आंबो बिथांखौ धमकि होआखै आङो खिन्थु आं बिथांखौ गाज्रि बेबहार खालामफिनदों बिथाङा जेरै मा होनो जेरै बेबहार खालामदों आंबो बेफोरबायदिनो बेबहार खालामफिनदों नाथाय आं बे धमकि होआखै बेखिनियानो आरो बिथाङा बुंदों धमकि होदो नाथाय आं धमकि होआखै आरो आं धमकि होनो लागा मा दं जोंनि सोरबाया धमकि होदों गोदो होदों माइबाया होदों बेखौथ' जों बुंनो लागा गैया थिग बेफोरबायदि बेखौ बिथाङा आंखौ गाज्रि बुंनायनि सायाव आं दिनै खेंफोरथि होबाय बेनि बिथां मन्टु गयारिया मानो बारे बारे बेफोरबायदि खायसे न'आव दिनैसिम रड गैया माने नोंथांमोना नागिरहैनो हायो सुभाष रामसियारि आनन्दपुरनि सुभाष रामसियारिनि न'आवबो बिथांमोना लिन्टार होआखै बिथांमोना लानाय बिथांमोना आं मिन्थिनायाव धनेस्वर बर' बेंसिमारिनि बिथाङा लादो न'खौ बिथांजों सोरबा सासे लोगो दं होननानै दाख्लैयो सुभाष रामसियारि बिथाङा आंनो फनाव बुंदों बिथाङा जुदि लिन्टारावनो जुदि इस्टिमेटआवनो रड गैयामोनब्ला बिथां हिरनमय इन्जिनियार न' नायगिरि इन्जिनियार बिथाङा मानो सारिदाल दिबा दियक होननानै आंनो वाट्सएपआव जनाय हरखो बेयो आंनि सोंनायनि फिननाय बिथां मन्टु गयारि चेयारमेन बिथांनिफ्राय नांगौ आंनि बुंनो गोनाङा बेखिनियानो सिमेन्टखौ खावना लांदो होननानै बुंदो मा बुङो सिमेन्टखौथ' खावाखै ओमफ्राय सोंनासो लांदों आंनिफ्राय ओमफ्रायथ' गथा जागोन होननानैसो बेखौ बुंदोंमोन ना ओमफ्राय आं लाना थांसै बिदिबा आरो होनना बुंबाय बेसेबांसो लांदो आधा बेगल'सो माबा बेगसे नङा आधा बेगसोल'सो होमबाबो आद्रासो आरो होमबाबो मिस्थ्रिफ्रानो बाहायखाजोबनाय ओमफ्रायथ' खुलिखायाखै ओमफ्रायथ' दिहुनखायाखैबो ना खावाखै आरो ना खावाखै आरो रड लांदों होनदों रडखौबो लाङाखै न'आवनो दंगासिनो रडआबो मानो लांनो गोनां रडखौलाय लाङाखै आंथ' बिदि माबायाखैना हराना मानो हरनो आंथ' बिदि जानला मोनला रडखौथ' आं दांनो होआना आंनिनो निजिनि बुस्थु आं मानो दांनो होनो चेयारमेना बुंदो जे सौम्य ब्रह्मआ सिमेन्टखौ खावना लांदो होननानै बुङाखै माबा लाङाखै सिमेन्ट लांनायनि बाथ्राखौ खावदों होननायखौ बेलेगसो जागोन लागेबा